साफ्रोमबो बिपिएफनि दैदेनगिरिफोरजों जों सावरायगासिनो दङ खौसेथिनि थाखाय। खम समनि गेजेरावनो नोंथांमोना सारप्राइज जागोन मा सिमां ना मोगथां जाखो होनना मोदोम खेबलायलायना लानाय जागोन नंमारगौना नंमारा होननानै। बावैसोनो मोनसे बिराद गिदिर जोंनि खौसेथिनि मोनसे दोहौ फैनो नागिरगासिनो दङ। आंजों नोंथांजों जों साफ्रोमबो जयै खौसे जायैनि जाहोन। बेवहाय जोङो हानि जेंनाखौ जेरैखि जायाबाबो जोंनि सरकारनि दिनावनो फोजोबगोन होननानै जों एसुरेन्स होदों। बे बर' हारसानिल' खोथा नङा। एसटि एससि बेनिफ्राय फिसाय थैजानाय, बेनिफ्राय फिजिकेलि उइक डिसेबल पार्सन मा होनगोन बर'नि हेन्डिकेप ना बर'नि मा होनगोनथाय अंगहानि ना मा होनो, बेखिनि ग्रुपनो पिजिआर हाखौ होनायनि बेबस्था खालामदों। गोजोननाय मोनदों। आं गोजोननाया मोननै धरननि मोनदों। मोनसेया जादों जोङो बिटिसिनि खौसेथि गोरोबलायनाय आरो जौगानाय बे थांखिजों जोंनि इयुन जिउखौ रैखाथि होनायनि थांखिजों जोंनि इउपिपिएल दोलोआ मानगोदै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव साफ्रोमबो बिपिएफनि दैदेनगिरिफोरजों जों सावरायगासिनो दङ खौसेथिनि थाखाय। मानोना खौसे जायोब्ला सुथुरा जोंखौ एटेक खालामनो हाया आरो जाय असान्ति सृष्टि खालामनो नागिरदों बे बिटिआर हालामखौ लानानै बिटिसिनि बर' अनाबर' गासैबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै बेखौ जों माबोरै संरैखा खालामनो हागोन बेनि सोमोन्दै जों खौसेथिनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। आरो खोब खम समनि गेजेरावनो नोंथांमोना सारप्राइज जागोन मा सिमां ना मोगथां जाखो होनना मोदोम खेबलायलायना लानाय जागोन नंमारगौना नंमारा होननानै। बावैसोनो मोनसे बिराद गिदिर जोंनि खौसेथिनि मोनसे दोहौ फैनो नागिरगासिनो दङ। जेखियानो जाथों नैथि खोन्थाया जादों नोंथाङा जेखि पार्टियावनो थाया मानो, जेखि धोरोमावनो थाया मानो, जों बिटिआरनि गासैबो हानि जेंनाफोरखौ फोजोबनायानो जोंनि इउपिपिएल दोलोनि गुबै मन्त्र। मानोना बर' हारिया दिनैनिफ्राय 7,000 बोसोरनि सिगांनो जोङो बावहाय रायजो जाबोदों। 7,000 बोसोर। भारतनि संस्कृतिया, भारतनि राव आसार खान्थिया जोनोम जानायनि सिगांनो जोंनि बर'नि राव आसार खान्थिनि जोनोम जादों होननानै गोबाङा बुंनो नागिरो। बे आं बुंनाय बाथ्रा नङा, बे सान्थौगिरिफ्रा बुंनो नागिरो। बर' बिमाफ्रा, जोंनि बिब' बिनानावफोरा गावनि मिजि मिजि आसिजों दांमोन फिथोबनिफ्राय बा थुलानिफ्राय खुन्दुं थुनसा थुननानै सोंसे सोंनानै दासे दानानै हरसेनि गेजेरावनो गाब फोननानै दावहायाव गावनि बिसायफोरखौ, गावनि बिदाफोरखौ, गावनि फंबायफोरखौ, गावनि आंगोफोरखौ हगारहरोमोन। जायनि जाहोनाव दिनै जोंनि बर'नि गेजेराव रोनसुन्द्रि मोसानाय ना रोनसुन्द्रि मोसानाया दङ, जोनोम जादों। बेफोरबायदि नागारनो हायै जोंनि जा हारिनि रेखाफोर बेयो गोमालांनो थांगासिनो दङ। बेनि गुबै थांखियानो जादों आंजों नोंथांजों जों साफ्रोमबो जयै खौसे जायैनि जाहोन। राजखान्थिनि गावबागाव मुलाम्फानि थाखाय जोङो सोरबाया होनो है इउपिपिएलआव थानानै जों हा लास्लायस्लाय उनावहाय बिपिएफ होनाय हाखौ जों लागोन, जोंनि सरकारा फैफिनखागोन, बिदि होननानै जाम्बा जाम्बिफोरखौ दा थगायबाय थानायखौ जों दुखु मोनो। दाखालि नैबे थांनाय बैसागु नङा, बिनि सिगांनि बैसागुआव 7,000 फेमिलि टटेल बाक्सायाव जोंनि स्पिकारनि समस्थियाव आरो मा समस्ति मोनलाय बागानपारा समस्थियाव आं बैसागुनि प्रग्रामाव एबसुनि प्रग्रामाव थांदोंमोन। बावहाय मोननै ग्रुप फैदों हानि जेंना लानानै, जेरै नोंथांमोना दा हानि जेंना लानानै जों सावरायदों। बेवहाय जोङो हानि जेंनाखौ जेरैखि जायाबाबो जोंनि सरकारनि दिनावनो फोजोबगोन होननानै जों एसुरेन्स होदों। बे बर' हारसानिल' खोथा नङा, गासैबो हानि जेंनाखौनो। मोनसे पार्टिया दाना बादा होदों, ओइ प्रमदारि फेरेंगानि आखाइजों होनाय हाखौ लायो नामाब्रा थांनाङा होननानै।
7,000 नि गेजेराव 5,000 BPF सापर्टार 2,000 BPF सापर्टार 5,000 UPPL सापर्टार दाना 5,000 एप्लाइ खालामनानै दा जोंनियाव सेक्रेटारियेटआव सफैबाय दाखालि 400 बेसेबांबा माबानि दा आंनाव दंफैयो इसिआव पास खालामनानै एप्रुभ खालामगोन नेक्स्टआव बेखौ बाखि 2,000 थालांसिगोन आयेन जा मोनसे जादों 2022 मायथाइनि 11 नभेम्बर खालि मोनसे आयेन जादों नोंथांमोननि हाया बे भिजिआर हा भिलेज ग्रेजिं बे भिजिआर हाखौ मोननाया गोरलै खोन्था नङा 2022 मायथाइनि 11 नभेम्बर खालि मोनसे आयेन बानायदों जे मिशन बसुन्धरा होनो आसामिसाव जोङो मिशन बैसुमुथि होननानै दा बेवहाय बानायदों बे मिशन बैसुमुथिनि गेजेरजों ST SC बेनिफ्राय फिसाय थैजानाय बेनिफ्राय फिजिकेलि उइक डिसेबल पार्सन मा होनगोन बर'नि हेन्डिकेप ना बर'नि मा होनगोनथाय अंगहानि ना मा होनो बेखिनि ग्रुपनो पिजिआर हाखौ होनायनि बेबस्था खालामदों नै दाखालि 2022 सननि 11 नभेम्बराव दा बेखौ लानानै जों दा हाखौ होनायनि सिस्टेम खालामगासिनो दङ आरो बे सिमनाया जेब्ला बारलांगोन गभर्नमेन्टआ जुदि गुबुन रुल बानायबावोब्ला गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसामा नोंथाङा हाखौ बहानिफ्राय मोनगोन बायसान्स जुदि बिपिएफआ फैफिनाब्ला फैफिनगोन होननाथ' बुंनो हाया 17 बोसोर होनो हायाखै मा गामिमोन आफादगिरि बे नर्थ उत्तरनिखाता मदाति आरो पश्चिम गलाजार बे मोनथाम गामिया भारतआ स्वाधीन जानायनिफ्राय 77 इयार्स जाबाय सार्भे जायाखै दिनैसिम